गस्लाखौ आंनि बायदि नुदोंलाय बेनिखायनो नायदोंमोन आं मादैयासो होथ'दोंमोन आंनो मादै होनायखाय गानबायलै आं जेबो नङा दे ओमफ्राय मोनसे खोथा एमाव राजा फावगालिनि मोजां मोननाया माब्रै गोलैखोलै नों इसिबां अलसिया बादुलि दुरबल एसेयावनो गाबग्रा मानसिखौ माब्रै फसायखोब्रा नोंलाय मोजां मोनलायनायालाय आरो माथो नायबाय थाबावनो बोरैबा मोजां मोनलायफ्लांबाय आच्छा सोमोन्दोआव नों आंखौ मा जागोनलै दा सोमोन्दोआव आं नोंखौ गुमै जानो हागौ मानो होननानै बुङोब्ला फावगालि आंनि एसे गेदेर होमबालाय गुमै होनदोंब्रा गुमै दाय आं गेदेरसिन जानानैसो मोजां मोनो जाहाथे नोंसोर आंनि खोथाखौ खोनासङो ओमफ्राय बिराद गिदिर गोरोन्थि मावबायना नोंसोर आंसो आंनि गार्लफ्रेन्डखौ लाबोनो सानबायमोन नोंसोरसो मालाबानो हाबा जानो नागिरबाय बेनि थाखायनो एसे रागाबो जोंदोंलै आं हाबा जानोसैमोन नों माथो आंनि गार्लफ्रेन्डआ 10टा 20टा सेंग्रा गोसोथोयो बेनिखायनो आं थाबनो लाबोनो सानबायमोन बिदि मानसिखौ गोसोथोयो नामाब्रा नोङो गोसो थोनायाव जेबो नाया होननानै नोंनो बुंदोंमोन माथो आंनि गार्लफ्रेन्डखौ आंबो मोजां मोनो नाथाय आंनि गार्लफ्रेन्डआ 10टा बयफ्रेन्ड दं मादैया खोनाबा रागा जोंगोनलै हाबा जाखांबा टेनसन गैया आं हाबा खालामनोसो सानबायमोन नाथाय नोंसोरो बिराद गन्डगल खालामबायना मा गन्डगल खालामखो बानलु बेदां सोर मा गन्डगल खालामखो जेबो गन्डगल खालामाखै ओरैनोसो रायलायदों आं एमाव राजा थुदो आरो बानलु बेदां दिनै न'आवनो थादे जेरावबो थांनाङा सानसेबो न'आव थाला नोङो खारबाय थायो दिनै न'आव थालाय जेबो खामानि मावनाङा ओरैनो न'आवल'सो थानो होयो बेखौ न'आव थानो बायो नामा नोङो न'आव था नङाबा दिगदारसो जागोन आंजों हायोबा बे बारिनि एसे हाग्राफोरखौ फुहैथां बे सिथ्लानि बिबारफोरनि हाग्राफोरखौ एसे मोजाङै नाय गाबोन रिं सेरेमनियाव मानसिफोर जागोन एसे न'फोरखौ साफा सुफा खालामनायाव नोंबो हेफाजाब होआबा माब्रै जानांगौ जाखो मोजां साफा खालामनानै दोन दे आं एसे बानाय मोनदों माने उदै सादों उदै साबा बांसिनसो खामानि मावनानै होनांगौ माव एमाव राजा गारि दिहुननो रोंगौ ना रोङा रोंगौ दे गारिया दिहुनै थां बानलु बेदां खामानिया मोजां मावनानै दोन उदै साबा खामानि मावनांगौ बे आइया आंनि थगायनायखौ माब्रै मिन्थियोलै आंहासो आंनि गार्लफ्रेन्डजों हाबा जानो साननाया एमाव राजा मोनासो डिस्टार्ब खालामबाय आंखौ हाबायावनो बमासो गारनानै होगारगारनां बाराबा मालाय हाबा जानो गोनां डिस्टार्ब दा आंनि गार्लफ्रेन्डआ बिहारि हौवाफोरजों खारबा मा जानांगौ आंहालाय ओरैनोबा बिहारि हौवा मुस्लिम हौवाफोरजोंसो रायलायबाय थायो आंनि गार्लफ्रेन्डआ बिहारि हौवाजों खारबा आं एमाव राजाखौ गारा नेवला फिसा दिनै नोम्फा फैगोन बेंगलरनिफ्राय थांलाय बेदर एसे लानानै फैलाय ओंखाम गोजा जानो बायो नोम्फाया हिन्जाव गदायजों गोथाव जानायखाय न'आवबो गोथाव नागिरफैदों हामगौ नामा नोम्फाखौ बिदि बुंनो नों नायबायल' थाब्रा हिन्जाव गदायसो लानानै फैगोन बियो गोदाव सोराव बुंलाबायथारनाङा नोङो थां बेदरा लानानै फै आरो बे हिन्जावफोर बायदि फुथ्ला लानानै गिदिंबाय थानायखौ गारदो नोङो मोनसे जादु खोन्थानो आं नोंना देलाय मेगन मिसिबलाय मानो मेगन मिसिबनांगौ जाखो देब्रा मेगन मिसिब देहाय नायदो दे आयो बोरै महरा सोलायखो नोंनालाय मेजिकलै आयै जादु होनो बेखौ जादु नों आंखौ फोथायाखैमोन ना मैया हराव आंनो ओंखाम नागिरफैदोंमोनब्रा आयै नों गावनि फिसालाखौनो सिनायालासिनो होनासो हरबायना हाब मोखाङालाय माब्रै दसेनो गुफुर जाखो नोंनालाय आयो गोसोम बन्दादा नेवलालानिफ्राय बोरै जोंखो गावनि फिसालाखौनो इसेबां गोमोयोना एन्सामथार नुबायना नुवाखै आयै नोंथ' आंखौ बिराद बासिना आयै नेवलाला गोसोम बन्दादा होननानै दा नुबाय बेसेबां समायना जाखो आङो बेसेबां हेन्डसाम जाखो मा मुलि फोनखो नोंलाय दसेनोलाय गिलु बालुलाय जालाबायलै आयै नों बेफोरखौ टेनसन लानाङा दा नोंसालाय मैहुर खालामनोसै माहाजोनफोरनि सिख्लाफोरखौ माहाजोनफोरनि फिसाजोफोरखौ आंनि फान्दाव साजुबनानै गावनि खालामनोसै ओमफ्राय बिसोरनि बिजामादै जानानै आं मालदार जानोसै ओमफ्राय नोंखौबो आङो महारानि बायदि माने राजमाताफोर बायदि फज' जाहोबाय थानोसै मा सानो मा थायोहाय नोंसो मिथिसिगौ दे बेदरा लायनानै फैदो माबार नोम्फा फैयैनि सिगांनो ओंखामफोरखौ मोजाङै संनानै दोननो आं आच्छा बारो थाइबानि लारु येस जोबोद गोजोननाय थाबायलै नोंनि थाखायनो दिनै आङो हेन्डसाम जानो हालायबाय आच्छा दे नों सिन्था खालामनाङा क्रिसमास सफैबानो नोंखौ हगार हरगोन आं दा नों न'आव थाथ' आं बाहेरायाव थांनानै फैनि आच्छा दे जोंलारि गुड मर्निं एन्टनिय मानोबा फैदोंमोन जोंहानि दखानाव माखासे बुस्थुफोर नांगौ जानायलाय लानानै फैदों आं बुस्थु नाथाय आंथ' नोंनो जेबो खोन्थायाखै नोंसा आफाजों रायलायदोंमोन आं माखासे ब्रेन्डेड दख'ना लानानै फैबावबाय आं बेखौनो नोंसानि दखानाव डिलिभार खालामनो फैदों आं नोंलाय जोंहानि आफाजों माला रायलायखो आंबो मानसिया बिजनेसनि मानसि ना
बेनिखायनो सोरनो मा नांगौ मा नाङा ताल लाबाय थायो आं। आंनि खामानियानो बेनो। नंगौ नामा? बोरो बुस्थुफोरालाय? बाहेराव दङ। मानसि लगायदों आं सिङाव लाबोनो। जागोन दे। आच्छा जोंलारि, आं नोंनो मैया मेसेज हरबाय थादोंमोन। मानो मेसेजनि रिप्लाइखौ हराखै नों? आं मेसेजखौनो नायाखै। नायाखै माने मा रिप्लाइ हरनो आं नोंनो? आच्छा। ओमफ्राय आं सानदों आरोना नोंबा आंखौ ओरैनोसो बुंदों ना मादों होननानै। दानि जुगाव मानसिफोरा बरिं जाबासो सिख्लाफोर नायगिरो ना सोरबा सोरबा। बेखौ गारलाय बैखौ लालाय लाग्रा सेंग्राफोरबो दङ। आंथ' नोंखौ मोजाङै मिथिया। बेनिखायनो आङो जेबो फिननाय होथ'नोनो हायाखै। नोंनि गिनायखौ आंबो हमनो हादों। आंखौ फोथाय जोंलारि, आं गुबुन सेंग्राफोर बायदि नङा। आं मोजां मोननायाव ओरैनो टाइम पास खालामनो गोसो गैया। जायखौ मोजां मोनगोन बेजोंनो अराय थाफागोन। जायखौ मोजां मोनगोन बे सुबुंनोनो आंनि जिउखौ आं अराय समनि थाखाय इनभेस्टमेन्ट खालामगोन। आंखौ फोथाय जोंलारि, आं नोंखौ जोबोद मोजां मोनो। जुदि नों फोथायाबा आंनि नखराव आं रायलायगोन। नोंनि नखरावबो आं रायलायहैगोन। वेट एसेबां हाखु दाखु नङा। जोङो मालाबा सैमाफोरखौबो मोजां नुयो किउट नुबाथाय, मिथिबायना? अमाफोरखौबो किउट नुबाथाय जों जानो बालायलायो। मावजिफोराबो गोबां रोखोमनि किउट दङ, जों बेफोरखौ मोजां मोनो। नाथाय बेफोरखौ मोजां मोनोबानो जे जों हाबा खालामथारनांगौ बे नङा। थिग बिदिनो नोंबो आंखौ माखौ नायनानै मोजां मोनखो आं मिथिला। ओरैनो एट्रेक्सनथ' जायाखै। जों सोरखौबा अट'मेटिक हारसिंनो मोजां मोनलाङो। आरो बेफोर मोजां मोननाया दसे समनि थाखायल' जायो, साननै सानथामसोनि थाखायल'। जानो हागौ नोंबो आंखौ बेफोरबायदि नोजोरैसो मोजां मोनदों खोमा। जों अखाफोरखौ गोजाननिफ्राय मोजां नुहुरो आरो जों अखाफोरखौ गोसो थोयो। बायदिसिना खन्थाइ लिरो, मेथाइ लिरो। जेब्ला खाथियाव थांनानै नायो बाला गोजासो। थिग बिदिनो जोंनि गासैबो मोजां मोननाया लाइफ टाइमनि थाखाय जाजोबनो हाया। नाथाय आं नोंखौ जोबोद मोजां मोनो। नोंजोंनो बोरायजासे बुरैजासे थानो लुबैयो। आंखौ फोथाय। आं माखासे खोथाखौ प्रमिस होआबाबो बे फंसे खोथाखौ प्रमिस होनो हागोन। नोंखौ आं मालाबाबो निदानाव खोख्लैया। नोंजों आं अराय सम थाबाय थागोन। बुजिदों। नाथाय आंनो सम नांगोन। आं हाखु दाखु डिसिसन लानानै नोंनि मोजां मोननायखौ आं एक्सेप्ट खालामथ'नो हानाय नङा दे। जागोन दे, आं नेनानै थागोन। दे अब्लालाय आं बुस्थुफोरखौ एसे रोगाना होफानि। अके। बिनि मोजां मोननाया नंमारगौना नंमारा? एथ' गिदिर माहाजोननि फिसालाखौ मोजां मोननायखौबो साननांगौ जायोना। जुदि आं बिजों हाबा जानानै उनाव नखराव सुख सान्ति मोनजायाबा मा जानांगौ जाखो? बांद्राय माहाजोननि हौवाफोरजोंबो हाबा जाजायाना। आंबो मा सानो दे आरो। बे अभार थिंकिंआनो मालाबा आंखौ जानानै गारगोन। आच्छा, नोंसानि दखानाव बे दामि दखना दङना गैयाब्रा? मा ब्रेन्डनि नांगौ? बयनिख्रुइबो दामिसिन। दङ दंनायालाय। खैना गोदाननि थाखाय नांगौ नामा? जायो, खैना गोदाननि दखनाबाबो। खालि आंनो दखनाखौल' हरदो। 10,000नि दङ। 10,000निल' नामा? औ, 10,000निफ्राय स्टार्टिं। आच्छा दे, मोजां नायनानै हरबानो जाबाय। मा हाबा जासिगोन नामा नोंलाय? बेखौनो साननानै लादो, हाबा जासिगोन आं। थाबैनो आङो सासे एमएलएनि बिजामादै जासिगोन। आच्छा, ओमफ्राय आं नोंखौ नुनाय बायदि मोनदों आं। नेवलाब्रा नेवला, एसे गुफुर जाबाय आं। गुफुर जाबाय? औ, नोंसोर आंखौ नेवला लानानै बासिबाय थायोमोन ना। नै आं गुफुर जाबाय। आं नोंखौ मालाबाबो बासियाखै। नों दा आंखौ बिदि गोदै बुंबाबो आं नोंखौ गोसो थोआब्रा। आच्छा जाबाय दे, माखौ गोमोबाय थागोन? दखनाया लाबोदो। जागोन दे। आंखौ नायनानै दासो गोमोदों फाग्लिया। अबेसे बियो बिनि गोरोन्थि नङा। आंनि महरानो हेन्डसाम जाबायब्रा। सोर आंखौ मोजां मोनालासिनो थानो? अफ्रे रानि, आंनिथिं खेबसे नाहरलाय। मानि थाखाय? नोंनि थाखाय आं मा लाबोदों नायलाय। दखना लाबोदों आं नोंनि थाखाय। आंथ' नोंनाव बियाखै। माबेबा बुस्थुखौ बियालासिनोबो होनांगौ, होमबाना मानसिया गोजोननाय मोनो। अफ्रे रानि, जागोन नामा नों आंनि सिमांनि रानि? ओमफ्राय नोंलाय सोर? आं जाबाय नेवला, बयखौबो अनो आं खावला सिबला। नेवलायाथ' गोसोमथारमोन। औ, नेवलाया गोसोममोन। नाथाय नोंनि अननाय मोनगौबा, नों आंखौ बोजबनानै लागौबा साननानै दिनै आंनि गोसोखौल' नङा, आंनि बिगुरखौबो आं साफा खालामबाय। अबेसे आंनि गोसोआ जोबोद साफा, थेवबो आं दिनै आंनि बिगुरजों लोगोसे गोसोखौबो आरोबाव सोलायबाय। आरोबाव गोथौनिफ्राय गोथौसिन नोंखौ आं मोजां मोनबाय। यार आंनि अफ्रे रानि, आंनि हांगारि, आंनि अननायखौ बोजबनानै लागोन ना? दिनै आंनि अननायखौ, आंनि बिखानि बिख्लोखौ बख्ल'नानै नैबे दखनानि नाम होनानै नोंनो आं जासिबाय। नों बे दखनाखौ गान। जेब्ला नों बे दखनाखौ नायगोन, अब्ला आंनि महरखौ नुगोन। जेब्ला नों बे दखनाखौ गानगोन, अब्ला नोङो आंनि बिखाखौ गावनि गोरबोआव बोजबना लानाय बायदि मोनगोन। आंनि अनजालि सिमांनि रानि, आंनि जिउनि हांगारि, लादो आंनि अननायखौ।
मोननायखौ आं बायदि मोजां मोननाय नों रावखौबो मोना मानो होनोब्ला आं मोजां मोननायखौ जारिमिनाव लिरनानै गालांगोन फैबाय थानाय समफोराव जों सानैनि मोजां मोननायखौ बयबो एगजाम पेपाराव लिरगोन जालायखि जुदि नों आंजों हेफाजाब होयो अब्ला जों सानैनि मोजां मोननाया अराय समनि थाखाय अमर जानानै थागोन थ' आहांगारि सना बोजबनानै लादो ना अके जाबाय दे मा नों आंखौ गोसो थोमारसिगोन ना आंनो साननो थाखाय सम होलाय मा सम होलायनांगौ बेलाय नैबे दखनाखौ आजावबानो आं गोसो थोबाय होननानै सानबाय दखनाखौ लादो लाजिनाङा आंसो होदों नोंनो दखनाखौ नोङो बाब्रा जासिना होबाय नालाय लाबाय ओमफ्राय दखनाया मोजांबा आं नोंखौ गोसो थोगोन दे दखनाया जुदि गाज्रिबा आं मोजां मोननाय नङा आरो नोंखौ जेबो नङा दे नों दखनाखौ बेखेवना नायबानो दखनाखौ मोजां नुखागोन दे होमबालाय आं न'आव थांनोसै अके बाय बाय आलाय आंनि होनाय गिफ्टखौ लाबाय जेब्ला आंनि गोसोखौबो लाखासिगोन बेनिखायनो बुङोना खस्थ'नि फिथाइया गोबावजोंबाबो थायो होननानै खस्थ'नि गोदै फिथाइखौ मोनजानो थाखाय नेबावगोन आं दा आंनियाव जेसेबां फैसा दङ बेखौ हांगारिनि सायावनो गारजोबगोन आं जाहाथे उनाव आङो थाखा थिंख्लिखौनो मोनो जै नेवलानि जै हेलौ दावदै मालै आं नोंखौ गोसोखांदों टफिराम बेनिखायनो फन खालामदों बापावै मानो गोसोखांदोंब्रा नोंलाय आंखौलाय ओरैनो गोसोखांदों आं नोंखौ नों आंखौ लोगो हमनो हागोन नामा मानो लोगो हमनांगौ जाखोब्रा नोंखौलाय आंहा हिनजाव दङ हिनजावजों खुसि दङलै आंखौ डिस्टार्ब दाखालाम आं नोंखौ गोसोखांदोंहाय नों मानो बुजिया मोनसे समाव नों आंनि थाखाय बेसेबां फाग्लामोन दिनै बावबाय नोङो हिनजाव मोननानै औ सानसे समाव नोंनि थाखाय फाग्लामोनथ' आरो नोंसो आंखौ नायफिनाखैमोन आच्छा मानो लिंहरदों नों आंखौ नोंजों एसे गिदिर खोथा दङमोन अन्नानै आंखौ लोगो हमफैनो हागोन ना आच्छा दे माला लोगो हमनांगौ जाखो मोनाबिलियाव लोगो हमनो हागोन ना राजफुजा नायनो थांनायाव आच्छा दे बादालि आंनि जिउनि दुगैखांबाय ना दुगैखांबायथ' आरो ओमफ्राय नोंनो मानो फन हरदोंमोन बे दावदैया बापावै नों खोनालायथारदों नामा खोनादोंथ' आरो ओरैनो फन हरलाबायोलै गेजेर गेजेर मानसिया एसे खर' गाज्रि ना दे बेफोरखौ जेबो साननाङा आच्छा बादालि दिनै आं फैनायाव एसे मोनागोन दै नों हारसिंनो थानो हागोन दा आंलाय मालानिफ्राय गिनाय दे थां जेबो नङा दे होमबालाय आं हराव फैगोन नों टेनसन गैयालासिनो बिन्दास उन्दुलांबानो जाबाय ओइ बमब्र नों दाना अमा राजानि खिथु खिथुल' थाबायग्रा जाथारबाय माथो हा बिजनेसनि थाखाय थाबायफानांगौबो गोनां जायोब्रा अमा राजाजों थाबायफानानै गारिबो लाथारबाय आरो एसे एनै आखाइ खरसा फैसा होनायजोंनो गारिखौ लाबाय आं हले होनखायो अमा राजाजों थाबायबाय थाबा बारा थिग जाया मानो होनोब्ला बे मानसिया बारा थिग नङा मिथिबायना माखौ सानबाय थायोब्रा मालाबा बिजनेसनि थाखाय मानसि गाज्रिजोंबो आखाइ हमलायनांगौ जायो मालाबा सुथुरजोंबो आखाइ मिलायलायनांगौ जायो थ' बेनिखायनो नों जेबो सानबाय थानांला दे आं खामानियाव थांनोसै दिनै मोनसे केम्पिं दं बेवहाय कम्बल रानहैनांगौ आच्छा दे होमबालाय हेलौ आं थांगासिनो दे उनाव लोगो हमगोन सोरजों रायलायखोबाय बेलाय दावसोदेलाय आं थांनोसै सोरजों रायलायलांखोबाय बेलाय हिनजावसो नामाबाल सोरबा गुबुन सिख्लाफोरसो गोसो थोआखैथ' एसे आखायाव फैसा फैनायखाय सोरबा हिनजावफोरजोंसो रायलायाखैथ' आयौ बाला साननानैनो गोसोखौनो धुप मोनलायबायहाय ओरैनोबा दानि जुगाव एक्सट्रा मेरिटेल एफेयार लाखिनाया बिराद गोरलै जाबाय आयौ मा सानबाय थाखो नोंलाय सोरखौ इसिबां सानदों नोंलाय बे बमब्रमाखौनो एसे गिनाय मोनदोंहाय आं सोरबा गुबुन हिनजावसो गोसो थोबाय खोमा सानफ्लांगारदों बाल्ला बिदि साननाङा साना नंबाबो साननांगौ जायो मानो होनोब्ला आंसो बमब्रजों हर सान थाफायोना आंल'सो मिथिगौ बिनि आखल सोलायनायखौ दाना हरावबो उन्दुबाथाय आंनिथिं मोखां जानानै उन्दुआ मिथिबायना बिखुंखौ आंनिथिंजायसो खालामनानै उन्दुयो ओमफ्राय आंहा बिनि बिखुंखौसो नायै उन्दुनांगौ आरो गोदो मोखांजों मोखां जालायोमोन जोंना दाना बिखुंजों बिखुंसो जालायग्रा जाबाय पालनि बिखुंजों बिखुं उन्दुलायनायालाय माथो गिदिर बाथ्रा जाखो होमबाबोहाय माखासे खोथाफोरखौ आं मिथिगौबाय आखा गुबुन हिनजाव गोसो थोखाबाय बियो बांद्राय सानबाय थानांला नोङो ओमफ्राय आं नै नोंसानाव लाइ गोरलैसो लांनो फैदोंमोन दङ ना औ दङ लांफै दे मोजाङानो जाबाय दिनै लाइ बिलाइ गोरलैखौ बानलु गोसा होना सेफ्लेनानै बाथोन जानो लुगैदों आं आयौ बाला गोदान निउस नामा बाल
बिदि नङा ओरैनो जानो लुगैदों बोथोरनि आच्छा बारु थाइबानि लारु सेंग्राफोरा जमा जाबायना जायाखै बम्र जाजोब्बाय टेनसन गैया नों बेफोरखौ टेनसन खालामनाङा आं गासिखौबो मेनेज खालामजोब्बाय आच्छा बारु थाइबानि लारु हेलौ मा जालायखो नों न'आव ओंखाम जानो फैगोन ना फैया बेफोरखौबो सोंहरबाय थायो नामाब्रा आं दा खोन्थाहरगोन ना नै आं खामानियावसो फैदों खबर लादों आरोहाय दे दोनदो नंनायनि नङैनि फन खालामनानै बायदिसिना सोंहरबाय थायोब्रा हिनजावफोराबाथाय बिदिनोसैलै बायदिसिना सोंहरबाय थायो ओंखाम जानायनिफ्राय ओंख्रि जानायनिफ्राय दै लोंनायनिफ्राय खिनाय हासुनायनिफ्राय गासिखौबो सोंहरजोबो आंनाबो बिदिनो थार मालाबा ओंखाम जाखांबाबो जायाखै होननानै थगाय हरगारो आङो न'आव ओमफ्राय इसे जाहैफ्लानोसै आरो थगायनांगौलै हिनजावफोरखौ एसे बांद्राय सैथो खोथा खोन्थाजोबबाबो जायालै आंथ' बिराद थगायखायो बम्र नोंहालाय नोंनाथ' दाउसो देलायजोंसो उल्था थगायजायो नङा होमबा मिन्थिलालै गावसो थगायना मायो आसामनिसो मानसिखौ बांद्राय आथा सिथा मोनग्रा जाथारबाय आं बालायलाङोलां सम बायोथ' आरो गावनि हिनजावनि महरखौलाय बेसेबां नायबाय थानो नङा होमबा मालाय हिनजावनि महरखौबो नायहोलांनांगौ गेजेर नोंनि आखलखौ लाजायालै लायला जामायला आंखौ मिथिया सानदों नामाब्रा बम्र नोंलाय माथो सोरबा सिख्लाजों रायलायबाय थायो नङा होमबा ओइ बे लोगोसोलै आच्छा लोगोआथ' उनाव जोगो जालाङो मिथिबाय ओइ फेसबुकआव लोगो मोननायसोलै रायज्लायदाव जंखायदाव मोजां मोना होननाया सासे सिख्लाखौ फेसबुकआव लोगो मोनना गलिबाय बम्रआ जादलै दाखालिबो रिसार्च सोना हराखैलाय नों बे सिख्लानो बिहरबाय थानायखाय सोनानै हरदोंमोन आं आच्छा लोगो हमदोंना हमाखै गैयालै लोगो हमाखै आच्छा बारु थाइबानि लारु खेबसे लोगो हमनानै नायलाय नोंबो जाद फोरोंबाय थायोलै अबेसे खेबसे लोगो हमनानै नायनांसिगोन सिख्लाखौथ' मोजांथार नुदों फेसबुकआव मोगथाङाव माबायदि जायो लोगो हमनाय नायनोसै र' मानगोनां आइजो नोंथांमोन दिनैनि बे मिथिङाव नोंथांमोना नुजाफैनायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय दिनै आं नोंथांमोननो गांसे खम्बल राननानै होगोन बे खम्बलजोंलाय मा जानोसै बे खम्बलजों हराव गोजां गागोन माने बोलो मोनगोन फुङाव खामानि मावनो हागोन थ' नोंथांमोना बांद्राय हाखु दाखु जानाङा दा गोजां गानायखौसो नायग्रोनांगौ नङा होमबा मानसिया दा थांना थानो थाखाय जोबोद खस्थ' जागासिनो हरावबो गोजां जानो हाया जोङो ओंखाम उखै जानानैबो थानो हाला गोदोनि बायदि नंला जुगा नंला होमबा बेनिखायनो नोंथांमोना आंनि खम्बलखौ लाग्रोदो आंनि अननाय होननानै नोंथांमोना सानदो ओमफ्राय नोंथांमोना आंखौ भट होनानै देरा होयोब्ला मा खम्बल गासैनोबो मोजां बिसना होनाय जागोन न' होगोन गासैनिबो न'आव बिराद मोजां दै सरग्रा बानायनानै होगोन কি কৈছে নমস্কাৰ মই অমৰ ৰাজা সকলোৰে ভজা তো মোক যদি ভোট দি জয়যুক্ত কৰিব তেতিয়া আপোনালোকে বহুত বিনিবেদ পাব মানে এইটো সকলোৱে কয় কিন্তু কোনেও নকৰে এইটো হয় মিছাটো ইফাপো মিছা নহয় কিন্তু নৈবে অমৰ ৰাজাটো যিটো কয় সেইটো বনাই পেলাই যোৱা কেইবছৰমান মোৰ হাতত একো পাৱাৰ নাছিলে এতিয়া মই পাৱাৰ বুটুলি পেলাই চবকে মই মৰম বিলাম চবকে মই ভাল বস্তু দিলাম যেতিয়া মই আগত পাৱাৰত আছিলোঁ তেতিয়া মই সকলোকে কাম মানে একেলগে কৰিব পৰা নাই এতিয়া মই পাৰিম এতিয়া মই ডাবল জছত আছোঁ ডাবल जस माने ओरैबायदि डाबल जस जाबायना आंना रायजोफोर माने आं बिराद नायबिजिरबाय बिराद जेंना थानायाव आं बिराद नायबिजिरबाय मानसिनो मा नांगौ पाब्लिकनो मा नांगौ बेखौ नायबिजिरबाय पाब्लिकनो मा नांगौ बेखौ मिथिबाय आङो बेनिखायनो दा आङो माखासे खोथा खोन्थाया नोंथांमोननो होनो हाजोबगोन होननानै नाथाय जेसेबां हायो आं होगोन बेखौ होगोन बैखौ दांगोन बैखौ थागोन बेफोरबायदि आं दा बुंथ'वा नाथाय नोंथांमोना गासिबो बुजिनानैसो भट होगोन थ' आं नोंथांमोननो स्पेशेलि लेडिस माहारिनो नोंथांमोननि हौवाफोराथ' बिराद जौ लोङो नङा होमबा जौ लोंनानै न'आव दावराव दावसि खालामफैयो नङा होमबा खालामोथ' आरो जौ लोंनानै खुगाफोरानो मोनामो हासुदैजों जाबजों खिजों माजों उन्दुफानानै थायो आंना बोरायाथ' होमबालाय माथोबाव बे खम्बल होनायजों नोङो एक्सट्रा जोमनानै थाबानो जाबाय फालाबायो दे होमबालाय जेने थेने खस्थ' सोलिनानै थाथ' आं जाखिनि हायो बेखौ गासिखौबो नोंथांमोननो होजोबनो नाजागोन ओमफ्राय आं नोंथांमोननो मा होगोन मिथिबायना ओइ केमेराखौ एसे अफ खालामलै भिडिअ लाथ'नाङा जागोन आदा কিছুমান কথা তেনেকে ৰেকৰ্ডিং কৰি ক'ব নোৱাৰে নহয় জানো আটাইসকল মানে আজিকালি মতা মানুহবিলাক অলপ দুষ্ট হৈছে মদ খাই কিবা খায় ঘৰত কাজিয়া ফেচল লগাই নহয় জানো সেইকাৰণে মই কিবা এটা দিব লৈছোঁ মই মানে মেডিচিন দিম মেডিচিন মানে हौवाफोरा जौखौ मोनलोंबाथाय गोखा मोननाय बायदि नोंथांमोननो मुलि होगोन आं मुलि थ' नोंथांमोना बे मुलिखौ नांगौब्ला नोंथांमोना आंनो भट हो मुलिखौलाय माला मोनगोन आं देरहाखांनायनि उनाव न'खराव हौवाफोरा जौ लोंगाबानो गासिबो ঠিক जायो नंगौना नङा হয় না নহয় লেডিজসকল ঘৰত মতা মানুহে যদি মদ নাখায় কিমান ভাল হয় ঘৰবিলাক না হয়তো আকৌ সেইকাৰণে মোক ভোট দিয়ক নহয় আপোনালোকৰ মতাবিলাক শুধৰাই দিম সকলোকে ভাল মেডিচিন দিম
ঠিক আছে আপোনাকে ভোট দিম আমি জয় আমাৰ ৰাজা জয় जय धन्यवाद সকলোকে ধন্যবাদ কাছে নিচিম্বৰ ধন্যবাদ नोंथांमोना आंखौ बेबायदिनो अनबाय था আপোনালোকে মোক মৰম চেনেহে দি থাকিবা ময়ো আপোনালোকক মৰম চেনেহে দি থাকিম আজিলৈ মই ব্লেংকেटটো দিছো दिनै आं बे ब्लेंकेटखौल' होलुवाय नेक्स्ट फैबाय थानाय समाव आरोबाव मायबा मायबि होबावगोन ओमफ्राय देरहाखांनायनि उनाव नोंथांमोननि हौवाफोरखौ आं मोजां खालामगोन होमबालाय नोंथांमोना कम्बलखौ गांसे गांसे लानानै थांदो नोंथांमोनाबो जुदि नायबाय दङब्ला भिडिअखौ लाइक होलांदोब्रा आरो लाब्रा बड' सिजन 2आ मानो दासिमबो 1 लाख जायाखैब्रा गिभ हिम पार होनो सानबाय दंमोन जोङो माथो बांद्राय लेटबा जानाय नङालै बे मासावनो खालामबाय देलाय बिदि लेट जाबा बांसिनसो लेट जालांबाय थागोन बेनिखायनो नोंथांमोना लाब्रा बड' कार्टुन सिजन 2 माने सेकेन्ड चेनेलखौ थाबैनो साबस्क्राइब खालामहैथां आरो लिंकखौ जों कमेन्ट सेक्सनाव होनाय जागोन डिसक्रिप्शनावबो दंखायो नोंथांमोना नायबानो जाबाय दे होमबा नैबे चेनेलखौबो मोजां मोनदोंब्ला थाबैनो भिडिअखौ लाइक खालामदो कमेन्ट मोनसे होलांदो जोंनि मेगना जेब्लाबो कमेन्टनि सायाव थागोन जायफ्रा मोजां मोजां कमेन्ट हरगासिनो दङ बिथांमोनखौ जोङो अराय सम नोजोर होगासिनो ओमफ्राय बे चेनेलखौबो साबस्क्राइब होदो दे बाय बाय गुड नाइट